Tini simi nasinaiman bubagra ni khanchani je tiprasa rogjoto tipra hastin tiprasa interlocuted no nasinamani tini ko tinta hinu namani tapsu jabu sapaya ko bini ti kisasu lokorona ni koktai je saikna belaka hambai sini sing potrika nukha state government hoite bo state gas bus namjaka obaga sing nukha men bu phaina tongmani puila 12 tarik phaina tongmani sorry puila 8 tarik phaina tongmani abro manipur problem family gahai nahai to 12 tarik khanaoka और फाइलिया गांग किसा खनामा निके खना 13 14 15 तारीख जतिनरो साइक्लोन फाइनाय आइनो वार्निंग रिजार्ट आबंगै बो फाइलिया हे खनाओ आबो सु सत्य साइमिया किन्तु आबो तो ठीक न जों गांग मानि सु खनाखा नेशनल टीवी खनाखा जे 13 14 तारिखो तिनतिप्राओ साइक्लोन फाइनाय आबो हनि खनाबै बो बनी फ्लाइट कैंसिल खाई खनाव जाय होक अब ब्लैक कतरिया आं साना माइको बसि जेकुनु मानै माने गाहाम मानो हांखाय कतर मानो हांखाय अब टाइम नांगौ जोंथ' साइमानाव चिनि तिब्रा मथा चिनि आसल नाहर मुंथ नाव सिगो जों ग्रेटर टिब्रालेण्ड बा टिब्रालेण्ड जों सानो आरटीएल 23 आबनो जों चिनि नाहरमों दिनै जों खोनाखा जे सेंट्रल गभर्नमेंट खुद बरंनि जेन साजाक जे जों नावनि बागै जों कायसा इंटरलकुटर चंगै जे डिस्कासन नाय डायलॉग माने जों बराबर जों डिस्कासन खालायनाय टक खालायनाय बोसोर जों एसिप मा आबा उलनि कक्सि तामखेबा इंटरलकुटर चंखा माने आबा कायसा पारान हाइन थांखा नगेतिनि आनानमि सरना जों खनाखा आंबो पर्सनल सिप सिनोगो बो पूरा नॉर्थ ईस्ट नो बनाई तंगो नागानि प्रॉब्लम आरो बो डायलॉग खाइ तंगो नि बुदुलेण्ड नि मणिपुर नि जतो प्रॉब्लम ओंखाय बनो दायित्व रहो के बो जों खनाखा बो जे दिनै इंडियन गवर्नमेंट नि बकासे एडवाइजर प्लस बो नॉर्थ ईस्ट नि इंचार्ज बेलाय गाहामकक फेबा आं अमो सिमा सावो जोंथ' सिगो तिप्रानि चिन तिप्रा सारावनि जोंनि कंथाइ बारावनि मानथाय सावथाय नंखाय गोबां बर' कासाव चिनाव माहाय एक्सपिरियेन्स दङ अभिज्ञता दङ जों जगन्ते एडिसि माना थांफोरो 6 शिड्यूल माना थांफोरो बाहायनो गोबां बर' कासखा कासगै आबो अनेक दिलेंखा आबो जों सिउ प्राय टीयूजेएस बा टीएसएफ ते टीएनबी आब्रो बडिबां बेलाय फाइट खालायका 6 शिड्यूल बागै किन्तु अनेक बसर पराय आबो जों मानखा आबो बाहायनो जों लोगो जों सिगो गोबां बादा फाइखा विशेष के चिनि गुबुन दफाफोराव दं चिनि तिप्रासानि हामख्राय नाया चिनि तिप्रासा हामथुं सबथुं उन्नतों बर नाया आबो जों कामखौ साइमानो आबो बागै जों तबो तिप्रा मथा जों बेलायके स्ट्रं जोंनि बुबाग्रानि नेतृत्वे जों आगोयै दंगो जों साइमानो जों 2 बोसोर बिसिंगो तिप्रा मथा जोंनि महाराष्ट्र नेतृत्वे जों 13 जन जों एमएलए मानखा आबनो पुइला तिप्रानि हिस्ट्रिगो आबो लाइबुमा जों आगोयै दंगो ताई अमा इंटरलकुटर चंमनि बागै जों सिगो अरने बुद्धिजीवी गोबां मा बरक रक गुबुन दफा बरक रक आबान चाजागिया गोबां बादा खाइ दंगो जों आबो खानाखा फेबा आं खागागो चिन तिब्रा सारक नों जेकुनु पार्टी खाइदि चिनि तिब्रा सानि कगनो मा साननाय आं अबाय अनेक बार कक साखा नरक सिगो जे नायदि चिनि तिब्रा सारकनि सांबिधानिक अधिकार कन्स्टिट्यूशनल राइट जों ताखौनो मायाखो फॉर एग्जाम्पल दिनै कक बरक रोमानो स्क्रिप्ट अब कायसा चिनि दाबि दंमानि पुइला अतिब रायजोगो आनचलिक दल
बा टिउजेस बाका चाइखाबा टिएसएफ बाका चाइखाबा सादो फादाबनि तैयै अब चिनि आঞ্চলিक दलनि नाहरमोन डिसि काउन्सिल एडिसि अब अनेक फाइट खामनि परेगो आसि दांगा नांखा गोबां बरक थैखा आके जों मानखा आरो बिसिं काहे दं दाबि ककबर रोमान स्क्रिप्ट अब काहे दाबि दं माने अब तखन जों मानियाखो हस्तान्तर जमी फिरत ट्रान्सफर लैंड इलीगल ट्रान्सफर ऑफ लैंड जागा बाहायनो जों मतामति मानखा तखन गोबां माया दंखो तैथिनि विदेशी बितारन फरेनार इश्यू ओ तीन चारटा जाबनि तै जों आन्दोलन खायथिं बरावरक फियाबा जों अर्धेकफोर मायाखो बलाय वानामा संसद ताखो बखरक जों चिन बरावरक कतर पार्टी खायलायो कांग्रेस खायलायो बीजेपी खायलायो सीपीएम खायलायो किन्तु ओ नेतारा कक सारा गया बरने बुखुक बन्दंगै थांगो जोंथ' नसिउ जेखुनु कक कतर साफानो नों सीपीएम हाबखांखाय कांग्रेस हाबखांखाय बीजेपी हाबखांखाय आबो बुखुक खलजक थांगो गोबां जों दुखा ताबक फानो चिनि बेसिक रिक्वायरमेंट चिनि सांबादानि अधिकार जों मानियाखो फर एग्जाम्पल चिनि कक बरक रोमान स्क्रिप्ट आबो नाङै दङ जों साइमानो शतकराव 99% तमा इंटेलेक्चुअल तमा सिक्ला तमा स्टूडेंट तिनि तिपासन बिहिगो 99% आबो सबोत खायो कक बरक रोमान स्क्रिप्ट आबो मायखो जों चिनि लैंड जागा लैंड रेस्टोरेशन गोबां मा ताफोन जागा दं चिनि बनि बुसारक बनि बर दखलखाय चाइ दङ आबो जों मानियाखो आबो चिनि सीपीएम नेतारक कांग्रेस नेतारक बीजेपी नेतारक सारा गया गोबां मा जागा चिनि तिपासन जागा न बरक दखलखाय चाइ दङ इलिगेलि बाबे बेआइनि बाबे आबो सल्भनियाखो ओमहाय गोबां मा चिनि मानथाय दङ ताफोन जों मानियाखो फियाबा गोबां मा नेतारक चिनि बिसिङो थान साख्रिनि बागै एकाउन्टाख्रिनि बागै चिनि जो मानथाय जे कन्स्टिट्यूशनल राइट सांबादानि अधिकार जों मानियाङै दङ आं आबो मगै आं बने दुसरि आसले आं तिनि आं बखानि कक सासिनाय चिनि बिसिङो सियावबो बादा खाय दङ बै बादा खाया फर एग्जाम्पल चिनि कक बरक रोमान स्क्रिप्ट आं तने साइमानो आं मन्त्रि जाक आं 4.5 बोसोर आं मन्त्रि दङ आं कैबिनेट मिनिस्टार आं अनेक चेष्टा खालायखा कम से कम कक बरक रोमान स्क्रिप्ट न आं कैबिनेटआव 2 बारति साखा फियाबा आं के माने सपोर्ट माया नंगै आं माने पास खालामले ताबो फाइल कचाजाक कक बरक रोमान स्क्रिप्ट ताक सीएम नि फाइल दङ बन अफिस दङ कचाजाक आबो जों खालामैया जागानि सोमोन्दै आं साखा चिनि जे जागा दंमोन जाबाव आगे सीपीएम रक खायथों माने जों पारागाव हंखाय 3 गन्दा टाउन हंखाय 2 गन्दा आसोबार जों जागा नामाया दहल खायमैया एलट खायमैया ओ आइन दंनायदि बोसोर चिनि बागै साया गथगया चिनि गोबां मा पाराव जागा दङ खा जागा दङ जों आबो बुम खायमैया चिनि एडिसि एरियागो जों दङैसि आनि जागा दङ 10 कानि 12 कानि 20 कानि आबो जों खायनामैया चिनि पावर करै आबो आं बार बार साका जे जों आईपीएफटी बीजेपी दंफ्रो आबोनफोर जों पास खालाम हांखाय जों अंखामो जिकन जिकन सामों आबो जों खायमैया बलाय दुर्भाग्य दिनै आं साइमानो आं एक्सपिरियेन्स दङ आं बिटार एक्सपिरियेन्स आं खोब दुख साइमानो दिनै जों इन्टेलेक्चुअल चंजाखा आबो एकैनि प्रश्न जों आईपीएफटी बीजेपी सरकार दंफोर जों कमिटि खालायखा हाई लेवल मनिटरिं कमिटि आबो होम मिनिस्टार हते खालायजाक कागजबो अंखाजाक दङ अंखाखा जों मिटिंबो खालायखा आरो होम मिनिस्टार बा बरतिफ्राव फायखा बरक आबो साजाक दङ उइदिन 90 days 90 दिन बिसिङाव आबो सल्भ खायनाय 4 बोसोर लायथांखा 5 बोसोर लायथांखा सल्भ खायजे गया आपन आं बार बार साव आसिके जों थगि जाखा बीजेपी रक बाय तौफानो जों बर बुथियाखो जों आईपीएफटी रक आबन बर से एलएन सिंगो जे हाई लेवल मनिटरिं कमिटि खायजाक कबो खायखा बरक होम मिनिस्टार आदाफोर राजनाथ सिंह होम मिनिस्टार बने आंद्र खायजागो कमिटि खायजाखा कमिटि टिप्राव फायखा जों बर कक सालायखा किन्तु बरनि कक दं माने रिटेन दं माने 90 days 3 मास बिसिङो अपने रिपोर्ट जों रिनाय जों मानलिया ओंखा जों बसिक थके जाखा बसिक थंजाखा एकै जाबो अवस्था आरो बागै आं अपन कइनाय चिनि सिक्लारक चिनि बुद्धिजीबरक निरक रियलाइज खायदि निरे दज्ज तंदि जों वानसौइ दंगो चिनि मथाराव वानसौ दंगो
chini netarok जों kok slai tongo kok bini bisio koi saptang bisingo kaya solution phainai kaisa chini strategy tori khainai bai khlai जों chini movement no ba chini dabi no adai khlai banai abon bai जों slai tongo asat ete kese sumo interlocutor tabuk su jorate bisos songe ya ko ni je kubuni je tapi khaine rok amar dong puti naman nei dong thani bo kono authority sapai ko ta bo bisu jorate ko inde baksa ke bo interlocutor khaine kan je mane tangkamo khisi ong laija mahai rok abon kile tam ko abo to barasoko ni byapar angni jibu tongo Oronio outlaw faifro jokhonte counting pai faifro Amit Shah boni jibu sajak abo boni bukhubai bo sajak anglo chongnai chongjakha Hemotibio Sharma usang जों thangka bon nogo bo sajak don't worry जों khlai tong khlainai abo borok samani koksi Home Minister kok Saka Amit Shah Hemotibio Sharma nedani chairman bo Saka tabo borok khailiaga borni bepar borok singdi bodi kok bor nari klayo abo ang krok saya sing pal tonga pro ang tong bikara khon tongo tin ones babu tong maharaj tong bor khud sajak jono tras khaidi bhes khaidi bor sajak bor buku bai bor khlai kha bor bepar bor singdi কিন্তু বড় যে কক সামানে না जों সাও আর খুব tin হোম মিনিস্টার ফাইজাক বনি সাজাক হেমতি বেসরমা সাজাক তাক বড় খলাই দেখে বড় ব্যাপার কিন্তু जों তো আসাই দंगो खलायनाय जों आसाय दंगो उसं जों थांखा गुवाहाटीयाव हेमन्त बेसरमा गाहाम के सागा प्लिज बया कर दुखस कक साव जोंनो जे दज्ज दं दि के पेसेन्जार दि ब्रो साजा किन्तु बरो खलायाव बरो बेपार आबांगना आं बार सागो आं खुद निजे भुक्तभोगी आं तो अनेक बार मालायखा होम मिनिस्टार बाय सारा चारबा हटंगा मन्दिर दंखा बुजि पिरबे कथाय दं सामं तांखा आं साइमानो आबो तो प्रमाण खुद तिनि आं सागि दंगो kok kaham kam sawo bola khai baru samung khlaya naigir ta tam khlaina abang जों tini masalai kya जों joto जों masalai masalai kya joto tini sisyo neta जों tini ni meeting payo जों naigir जों tam khlaino जों wansoi tongo phiaba amon koinai je kono mana thangkha khai ekta birat ekta jinis সাংবিধানিক অধিকার constitutional solution abo thung tongmaya onek borok constitutional solution buji afa tongmano aro onek isi tongo abo जों साथया constitutional mai constitutional solution je kono ain abo khlai banagoi borok sang maranai जों dialogue khaimani bisingtei top khaimani bisingtei जों nainai जों tam man mania जों jai sayako dialogue ni bisingtei bosu jate जों agogma जों to borno chin kok sanai borok borok kok sanai abro no dialogue जों dialogue siyakho abangai ang sanai je chini sikla rokno ba chini warrior rokno tibrabasi rokno no dojjo tongbaidi जोंबो सामं खाइ दंगो जों वान समा गाहाम नो वान सक दंगो जिन बोबागरा बाहायनो सामं गाहाम खाइ दंगो फियाबा नक जतरो साइ मानो नक काहे तां थाङाखै बिल्डिं काहे तां थाङाखै अनेक समय नांगौ अनेक इशु नांगौ नस्ट खायनो किस के एक सेकेन्ड में नस्ट खाइ मानो जोंनो काहे नक स्नाम तय फिनानि एक बছर दुइ बছर नांगौ नक आ नक नस्ट खायनानि एक सेकेन्ड दुइ सेकेन्ड नां थांगौ आबांगै सामं गाहाम हंखाय टाइम नांनाय अब कठिन बेपार आं खाकागो चिन्तिबार सारक बुजत बुचिखा रिलायसनखा तैबो आं कयनाय नों जेकुनु पार्टी हो खायदि नक ता कक सादि जों बालाय दुरबाय गताखौ बुखरक नों अन पार्टी खायगोन खानो कक सालिया बगया अब बनिनि मानथाय ता फॉर एग्जांपल जोंनि सिम्पल दिन एग्जांपल जोंनि विलेज कमिटी इलेक्शन 185 तंगुचिनि अब 587 chini tongo ADC village tabu tong election nongya pare arabo slai thangka tin ADC village committee election nongya abo taman bepar tamne deprivation neglect oron chu khaye tongo abo poriskar chu saimano nero BJP neta sadi election to onan dorkar abo niyom কিন্তু arabo slai thango election khaija gya chini village committee election khaija gya sabu deprivation kha sabu khoting kha nung ang khoti bolo thaisam kok saya chini kok boro roman script abo dirgodin আন্দোলন abo language ni matter bhasha ni matter onek sensitive apni kok boro saya chini congress neta bo kok saya BJP neta bo kok saya ei amon bagui ang khakago जों
kok sana hangkai chini anjali dol jeng kok samana jeng amana barbar sai tongo chini manthai sokdai kabangma tongkho boni bagai paithago sat sumung tekisa tabok je lukorongni sumung tamongke tipra hastiwa bubagera 2023 last fight ni saman kok to o last fight tabo election o paikya aiman ya golo tabo jotone nirok greater tribunal chanman ya golo se tabo interlocuted ni saman inge abono kubi khuji amani tongoi toman notisa clear ke saikni abono to si chini obigota tongo jotona samang chini wanchok mahai khlaimeya abono sigo jing je khakamani election sikang jing gacha factor ngai chini pramotha party jing der si 16-17 mang hangklai mla jing gacha factor jing king maker ngai abo chung wanchok mani hangklai biji bro bhaino borobo yak jur khlai bor ma phaikebo chin Amit Shah Modi ji bo nijin phai maklai phekemo makoi phekemo sing oma khlaimelia abo chin bulung kha chin mistake kha chin ti brasar chung thamcha kri chung je wan chomane chung 22 ta 23 chung painai chung pailia chung te du khomanai ti brasar dev du khomanai kho ei abonang sawo chin bisi chung thamcha kri chung itihas tori khai nei mane 2023 fano chung ga factor ngoi जों गाइसा मालाय इंगै जों सरकारनो थंगै दंनाय जों डिसाइडिंग फैक्टर दंनाय जों खाखामानि आबो जों खालामलिया जदि जों अहाय खालामनो हांख्लाय बिजिबिरक एकक बाबे सर खालामनो हांख्लाय जितिन मानथाय जों 1-2 मास मिसनो जों बरक रैमारि खामो जों खालामलिया जों दुर्भाग्य कपाल हामदिया एके अबस्था जों आईपीएफ तिरक आरो जों मिस्टेक लागे जों आबो साइमनो आं बास्तब गसगो आईपीएफ तिर बाहायना आफ्रो जों दरेसि गोबां सिनाय बासगा हांख्लाय जों पाइखामो जों 15-16 मा खामो दिनै आफो सुजुग दंमानि आफो दिनै हावा दंमानि जों खालामलिया जों सिट कम मांखा आबो जों बरन जों कुनु खालामलिया एकै अबस्था ता बहाय 2023 बाहायनो जों दिन रिजाल्ट गाहाम खालामलिया ओंखाय बर जों थंखा बनि बागै आं अबनो सागो दिनै जे मानथाय सकथाय एटा बसर जों फाइट खालाममानि 60-70 बसर जों फाइट खालाममानि दिनै आनचल दल आसायमानि ताकफोनो दिनै सांबादिक अधिकार जों मानियाखौ आमनि बागै जों ते फाइट मा खालायनाय जों ताबक अबनो जों सालाय दंगो जों तिब्रा माथा ताकफोनो जों क्रां दंखो जों 13 जन एमएलए दंगो जों तेचिनि एमडीसी दंगो जों गोबां माथिनि नेता कत दंगो चिनि ताबो तमने नेता दंगो जों सालाय दंगो जों ताम खालायनाय खालाया तामगो इलेक्शन पाइदरोबा जों किसाबो तारहो जों खालायमिया किन्तु आं खागावो जों सालायमा बिसिंतै जों प्लान खालायमा बिसिंतै जों कायसा एक्टेक्स जों खायनाय in near future.